नैबे सेनं गरायबारि जौगाफु आफाद बे क्लाबा बिथांमोना दिनैनिफ्राय मोनसे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट बेहाय बिथांमोना फाथिदों आरो बे टुर्नामेन्टखौ बेखेवनो थाखाय आंखौ लिंहरदों आरो आसा खालामगोन नैबे जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बाहाय मोजां जों फुटबल गेलेनायखौ जों नुनो मोनगोन। आथिखालाव आं उदालगुरि जिल्लानिबो जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि जोंबो नाजादों गामि ओनसोलाव थानाय जोंनि जिथु मोजां गेलेग्राफोर दं बेफोरखौ बोरैहाय बोखांना लाबोनो हायो बेखौ जोंबो नाजागासिनो दङ आरो बेखायनो गामि बेबायदि टुर्नामेन्ट फाथिनायफ्राव आं बेक्तिगतभावे आंखौ जेराव लिङो आं बेहायनो थांनो सेस्था खालामो आंनिफ्राय जिखिनि हायो आं मदद होनो सेस्था खालामो। दा बिदिनो जों उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननिफ्रायबो जोंहा लिग पार्टि जागासिनो दं। ए डिभिजन, बि डिभिजन, सि डिभिजन बेबायदि लिग जोंहा सोलिगासिनो दं आरो बेखौ जों मोनसे जायगायाव खालामाखै उदालगुरि जिल्लाखौ कभार खालामनानै जेरैहाय माजबाद जन, रौता जन, उदालगुरि जन, हरिसिंगा जन खालामनानै जों बे टुर्नामेन्टखौ फाथिदों जाहाथे जोंनि क्लाबफ्रा गेलेनायनि खाबुखौ मोनो। मोनसे जायगायावबा फैनोबो बहुत खस्थ' जायो, थाखा फैसा जथेस्थ' खरसा जायो। दा बेखायनो गुबुन जायगायाव बे टुर्नामेन्टखौ जों फाथिदों आरो गोबां टीम जों पार्टिसिपेट खालामनायखौ जों नुनो मोन्दों। आथिखालाव उदालगुरियाव फुटबल गेलेनायाव अनेक मोजां बाहाय फुटबल खेलनि प्रति मोजां मोननाया दं, गेलेनायखौ मोजां मोनो आरो बे ओनसोलनिफ्राय गोबां स्टेट लेभेल, नेसनेल लेभेलाव गेलेहैनायखौबो जों नुनो मोनबाय आरो दा आसा खालामगोन नैबेबायदि गामि ओनसोलाव जि टुर्नामेन्ट फाथिदों गामि ओनसोलाव थानाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायनि खाबुखौ लागोन आरो बे गेलेनायनिफ्राय बिथांमोना आरो मोजांसिन गिदिर टुर्नामेन्टआव गेलेनो खाबुखौ बिथांमोना मोनगोन आरो। 1 नम्बर गरायबारि गामियाव फिल्ड मोनसे बहुत गोनांथिमोन, गोदोनिफ्रायनो गैयामोन, नाथाय जोङो थांनाय बोसोराव जिहेतु बे गेलेग्रा फोथारखौ जों बनायनानै लानो हाबाय आरो जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव थुलुंगा होनो थाखाय जोङो बे गेलेग्रा फोथारखौ जोङो सोरजिदों आरो बिखेखयै जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बिथांमोना गाज्रि बेसाद बाहायनाय बा समाजनि गाज्रि माखासे जायफोर बेसादफोरखौ बाहायबा गावनि थाखाय बा समाजनि थाखाय खहा गोनां बेफोरबायदि बेसादफोरनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय आरो गेलेनायखौ गावनि मोनसे बाहागो हिसाबै दैलि लाइफनि मोनसे बाहागो हिसाबै लाफानो थाखाय थुलुंगा होनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों, जायनि थाखाय जोंनो दिनैनि दिनाव जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि सुबुंफोराव बायदि रोखोमनि बेमार आजारफोरा बारा साग्लोबबाय जोंनि जिखुनु फिजिकेल एक्टिभिटिसफ्रा खम जालांनो थाखाय। दा बेफोरखौ नोजोर लानानैनो जोङो माखासे लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों जाहाथे जोंनि बे देहायारिखौ मोजाङै लाखिनो हानायजों लोगोसे जों माखासे समाजनि उन जोलैनि थाखाय माखासे मोजां हाबाफारिखौ दिन्थिलांनो हानायखौ नोजोर लानानै जोङो बे गेलेनायखौ जों खुंनाय जादों। देग्लाय बेसेबां दोलोआव बाहागो लागोन? देग्लाय जोङो दासिम जोंनियावहाय 30 टिमा कनफार्म जाबाय, जोङो मेक्सिमाम जों 32नि थाखाय एक्सपेक्ट खालामदों, दाबो सम दङ, मोननैसो टिमा आरो फैबावगोन, अलमस्ट 32 टिमा जोंनियाव बे गेलेनायाव बाहागो लागोन।